गरमाबो अखा जेब जेब हाबाबो बिराद जासोदों आनलाय ने नानि। औ आयं। ओमफ्राय नै माबा मोनसे राहा दिरुनखागोन ना, बिदि टेनसनल' जानानै जेबो जायाथ'। नोंनो आंनि बिहामजो जाखाथारगोन। मानसियाबो बहाय थांदोंथाय? जेबो नङा नानि, बेखौ आं नोंनि फिसाय खालामनानैसो गारथारगोन। बिब्दि जाबाथ' आयं बेसेबा मोजां मोनगौमोन आं। लक्ष्मणखौ जुदि आं हाबा खालामनो हायोना, बिनि हिनजाव जामारोबा बेसेबां खुसि जागौमोन आं। नै आयं, आङो मोनसे प्लेन बानायबाय थानि र', ओमफ्राय साक्सेसफुल जाहोखाथारगोनहां बेखौ। सिगाङावथ' मोनसे प्लेन बानायखांबायमोन माथो आयं। बेजोंनो थुनथुलिखौ गारलांगोन बुंदोंमोन माथोनो। बुंनायाथ' बुंदोंमोन र', नाथाय माथा गला आंना बे फिसालाया। बे मोनसे प्लेनआ खामानि होआबालाय मा जाखो? दस्राथ' दङ ना, माबा मोनसे बेलेग सानलायगोन आरो। थांनानि, नोङो साहाखौनो एसे फुदुंहैदोहाय, खर'सो साजोबलाय लांबाय आंहा बेफोरखौ सानैनो। सानैजों स्राय जिरायनानै साहा लोंनानै मोजां रायलायनोसै। बोरै नोंखौ गोसोथोआ बेलाय? गोसोथोनांगोन नानि, गोसोथोखाथारनांगोन बियो, उफायथ' गैखाया। आरो बे थुनथुलि नामा, आबानि लाइफनिफ्राय गेट आउट जानांगोन बियो, जेबो खोथा गैखाया। औ जागोन आयं बिब्दिबा। आरोबा मोनसे जायगायावबो थांनो नांगोन जोंहा सानैजों। मा जायगायाव आयं? दङ मोनसे जायगा र', उनाव खिन्थागोन आं। दे बिदिबा आं साहाखौ जानिग्रोनोसै। गोसोआथ' लोंनो सुखुवाखैमोन, नाथाय मानो लोंनो सुखुवा जानांगौ दे? जेबो नङा, लों दे। आरो गावनि बिखुनजोजोंनो साहा लोंफानो बायो नामा नोङो? हो? जोंहा सानैजों माबा बिखुनजो बिहामजो आराम रायलाय लोंगोन। मा खालामनो, लक्ष्मणजों बेफोरबायदि बुंजाना गोसोआनो मोजां मोनखायासैलै आयं। हाजार बुरखायनो नाजाबाबो। आं बुजिदों नोंनि माबा बेफोरबायदि टेनसन जानायखौ, नाथाय बारा टेनसन लानाङा दे नानि, आं दङ ना। आं थांनानै थासान्दियाव आबाया आङो बै थुनथुलिनि मालाबाबो जाहोखाया। साहा जाननानै लायनो र' आयं। दे थांनानि, बिस्कुटबो दङ, ओमफ्राय माबा केकबो दंमोन नामाहाय? औ दे। माबाहाय, दखानाबो एकदमबारे बाखिल' जानो नागिरो, बाखिल' जालांनो नागिरो, गामिनि होननानै, सिनायनाय होननानै। दा आंहाबो बिदि बाखि हरै मालखौनो लाबोफिननो हाया जायोहाय, गामियाव खुलिनायखायनो। दा फिसालाया गावनि फैसाखौ लगायनानै मालफोरखौलाय लाबोना होफैयो दखाननिखौ, नाथाय खायसे बुजियैफोरा गैया, फैसा होनो गोसोबो जाया माबो जाया। आरोबा आंथ' डाइरेक्टसो बुंखासै, बाखिबा आं हरनो हानाय नङा, जोंहाबो सोलिनो उसुबिदा जायो होननानैसो बुंसै। गाज्रि मोनबा मोनबायसै। बिदिनोहाय आयं, दखानाव गामियाव माबा खुलिबाथाय सिनायनायफ्रा बाखिल' जानोसै, ओमफ्राय होनो गोसो जाला। बिबाथ' दायसो जानोसै ने? रागा जोंनानै मालखौनो लायाखै आङो दखाननिखौ, बेखायनो जा दङ बेखौ न'आवसो लाबोना दोनफैबायहां। दा केक जानो ना बिस्कुट जानो दंजोबो, ओइ नानियासो जाजोबो आनलाय। गथ'खौ दिनै नुथाराखैहां। स्कुलाव थांदों आनलाय। हा दा दुस्थ' खालामफैलायगोन बे दानो फैब्लाथाय। मोजांथारहाय ने आयं, जोंहाबो रानिया। बबाव मोजां जाबाय बायनोसै, दुस्थ'आनो लाजाखाया गथ'आ। नों आंनि फिसालाखौ बमब्रायनानै लामारबाय होनबा थुनथुलि? मानसिनि गोसोआ इमान बेफोरबायदि जानांगौनाहाय। रागा जोंबाना बेखौ र' साबाक सिखायनानैसो गारगोन। मोनसेयावथ' जेबो जायासैथ', आबानाव जेबो आसारबो जायासै। एबार र' आरो मोनसे प्लेन बानायबावगोन आं। बे नङा बे नङा बे, आंबो खालामबाय थागोनहाय। आंबो गारा, आंनि बिहामजोआथ' अखाफोरासो जाखाथारगोन। जियानो जा, दा आङो मोनसे गोदान प्लेन दिरुननांसिगोन। जायजों बे थुनथुलियाबो खस्थ' मोनो, फस्थायो, आरो आबानिफ्राय गोजानबो जाथों। बिदिनो खालामसै आं। आयु, आगै सोमलाया आंखौ दैयाव नाख्लायदोंमोन आरो नामा? नाथाय मानो? आंखौ गोसो जानानैसो नाख्लायखोना बोरैबा, माने थेवबोथ' आगैया खारलांबायना, बे आंखौ हेल्पबो खालामाखै। आं बोरैबा गब'लाङोमोनबा मा जागौमोन दे? दुस्थ'बा नों इसेबां बिदि दुस्थ' जागोन आगै आं सानाखैमोन। बोरैबा खालामथारबाय नों आगै दिनै आंखौ। आं बेहाय नोंसोरनि थाखायनोथ' जेबो जानो सुखुयैखाय ना हमदोंमोन, ओमफ्राय नों आंखौसो बिदि। आगै जोमला नों मोजां खालामाखै र', आं नोंखौ बुंगोन दिनै। आं बोरैबा गोदोलाङोमोनबा दैयाव गब'नानै आंखौ सोर बासायगौमोन? मोजां जाबाय आं बांद्राय बैथिंजाय थाङासै, नङाबा गोथौथिंजाय थांबा मा जागौमोनदि आं? खाथियावथ' रावबो गैबावा, आगैयाबो खारलांबाय। थांसैलै, बारा थाजानाय नंला बेयाव। आरो दा सोरबा आंखौ गथ'फोरा दुस्थ'आवनो बिदि खालामबाय दिनै। बे आगै जोमलाना बांद्रायबायलै गथ'ना। आं गावसोरखौ एसेबां अनो आरो बिसोरो
नों आगै हे आफा इसोर रोजा रोजा साबायखर नों आंखौ दि बासायबा दिनै जेबो जानो होआसै ना हमनो फैनायानो दिनै आं बिदि जाथायसो जाबाय आगैयाबो जेना नों प्रब्लेमाव दं मानियो दे मेहेर नाथाय बेफोर प्रब्लेमखौ सोरनि थाखाय जादों नोंनि थाखाय जादोंना अब्ला नों मानो बेनिफ्राय जुजिना फैफिननो हाया फै जेनेबा नोंसोर फैयोबा जुरिमम रायलायनायजोंबोथ' माबा मोनसे जागौमोन ना पेरेन्टस फैयोबा एसे मोजां साबसिन जायो आरोलै आच्छा फैसाखौ आरामसे गथायना हैनोसै बिदिबा इसेबां बुरजा रांखौ बिफाया खस्थ' खालामनानै खामायदों माब्लाबा समाव जोंबो एसे एनै खस्थ' खालामनानै दोनथुमो आरोहाय बेफोरखौ स' नोंनो हैजोबनोसै नट अनलि फैसानि खोथा आयै माने नोंसोर फैयोबा साबसिन बुंखाबायना आङो बिसोरो बुंदों जे पेरेन्टसखौबो फै होननानै दाय मावबाय नों दाना पेरेन्टसा एकदम नोंनि गलतियाव माबा लासिंसिं जाफानांसिगोन आरो ने आबा खमन दा नोङो देरबाय आरो देरनानै नों बुजिनायबो जाबाय अब्ला मानो दाबो बुजिया मानो इसेबां फाल्तु नोङो नोंनि फाल्तुगावसो नों दिनै गाब्र'दों अब्ला नों मानो हारसिं दा बेनिफ्राय फैफिननो हाया बेफोर सिचुवेसननिफ्राय होमबा नोंसोर फैनो हाया आरो ना मम ना फैसानि थाखाय माबानायखाय नों गिबाय आरो ना गिनायनि बाथ्रा नङा आबा एकदम फिउचारनि खोथा दङ नों खालि हारसिंनि थाखाय एसेबां बुरजा रांखौ गुबुननो सोरनिबा गथायना होयोबा मा जागोन मारै सोलिगोन न'खर संसारा नोंथ' बिदि बुंफेरामोनलै मम दिनै नोंनि दायफोरखौ नुनानै नोंनि बेफोरबायदि फाल्तुखौ नुनानै आं बुंनो लागा जाबाय आबा गाज्रि मोननायाथ' मोनखागोन अब्लाबो सैथो बाथ्रा गोखाबा गोखासै आंखौ बारा थांगोन आसा दा खालाम नोमफाया थांनो ना मायो फैसाबो नागिरबाय दङ इयो दा बेफोरबायदि नुनानै बेफोरबायदि खस्थ' होनानै बिफाखौ नों मोजां मोनहैदों नामा आबा ओमफ्राय नों मानो आंखौ एसेबां बाथ्रा खोनासङो दे माने आयै आंनि दायानो गैबावा मिथिबायना आं बेहाय फासायजादोसो सोर मिथिबावनो आबा नों फासायजादों ना नों खुद बेफोर दायखौ मावनानै लादों दा फस्थायनायाथ' जोंबो फस्थायनो हानांसिगोन ना दोन जुरिमम एसेबां बाथ्रा खोनासङोबाय आंखौ दिनै जुरिममा एसेबां बाथ्रा आरो बिनि खुगानिफ्राय बेफोरबायदि राव मालाबाबो खोनाफेराखैमोन आं आंनि थाखाय दिनै आंखौ मुसिबतआव नुनानैबो बियो एसेबां मानि बेफोरबायदि खोथा बुंहरखो दे जागोन माने नोंसोर आंखौसो बेफोरबायदि फाल्तुक खालाममारदों साननानै आंखौ दाय होगासिनो ना आंहाबो नोंसोरनि मदद फैयाबाबो जागोन दे नाथाय बिनिफ्राय आइ आफाया फैमाराबा आं माबोरै बासायबावगोन दानाथ' खम जारला जाबाय नङाना मेहेर नै गथ'आ एकदम जाद' गरमा गरम लाबोखादों आङो नै हामा लाबोखो नुवाखै पिज्जा लाबोफ्लानायखौ आयै दहायबा राखि खानांगौ समाव मानसियानो गायब जानानै दंमोनलै जा लेट फैखाबाय ओमफ्राय मालाय आंनि लोगोफोरा राखि खायै जा स्टेटास दोनखादोंलै आब' नोंसो आंखौ खागुलायालै आइसो रायै नायनाय दासो मालायफोरखौ नुयै बेफोरबायदि बुंबा जागोन नामा गथ' नोंखौ राखि खायाबा मा नों आंनि फंबाय नङा नामा जाम्बा गथ' होमबाबो ना आब' दिनैहाय रक्षा बन्धनमोन ना नों आंखौ खानांगौमोन दा मा रक्षा बन्धन ना मा बेफोरखौ आं मिथियाहाय ओमफ्राय हामा खाला खालिसि बिलाय जोंफोरना बेफोरबायदि नेमानो गैयाना जुगा सोलायबायलै आयै बे आगैयाबो ना आजिखालि जि नुसैना ससियेल मिडियाफ्रावबो एसे माबा मोनसे जाबानो जाबायसै आरो जोंहाबो गासिबो फल' खालामजोबनांगौ बेफोरबायदि नाय गथ' मालाय गुबुनफ्रा सेलेब्रेट खालामो खोमा दे ओमफ्राय जोंनिया जायो दे गोदोनिफ्रायनो नों आंनि फंबायखा आरो आंनि फंबायानो थाबाय थागोन आरो बेफोरबायदिनो थागोन नों आंनि फंबाय थेख्लायैनो थागोन आरो दुरुं खाथारनांगौबाबोलाय जोंहा माबा दङ ना खासनि दुरुं दङ बेखौनो खानो हागोन दे ओमफ्राय आंहा सेलेब्रेट खालामनो सानदोंमोन ना रिल्स बानायनांगौमोन आब' नोंजों बरियाके दिनै रक्षा बन्धनाव गुबुनफोरखौसो नुयोलै आगै बेफोरबायदि दे जेबो नङा नेक्स्ट टाइम खालामगोनलै आरो ना बेफोरलाय आरो फैबायानो थाखाय बोसोराव खेबसे औ आरोहाय आबा हा जोंनियाव गैयाहाय बेफोरबायदि आं खोनाफेरथाराखै मालाय गुबुनफोरखौ नुयोबाबो जोंनियाव गैफेराहाय आरे आयै मालाय खायो आरोलै बिदा बिनानाव बा बिब' फंबाय बेफोरबायदि मोनसे सेलेब्रेट खालामो आरोलै मोजांब्रा आगै बेफोरबो सेलेब्रेटबो खालामनांगौ दे मालाय गाबागाव ना जोंहा आरो बिदि गैफेराबा ओमफ्राय दिनै लेट जाबायबा मा खालामबावनो दे आङो खामानियाव बेस्थ' मोनबा नङाबालाय मोनसे जोंहा धामाका प्लेन खालामगौमोन आरोलै आगै दे जेबो नङा दिनै पिज्जाजों खामानि खालामदो पिज्जाजोंनो एसे जोंहा सेलेब्रेट खालामसैब्रा पिज्जा पार्टि फिसानो लिटिलनो दे आब' आंहालाय बेखौनो नोंनो मा गिफ्ट होनो होननानैसो टेनसन जाबाय दंमोन आइसो ओमफ्राय नों आंनो बिब'नो गिफ्ट होलायगौमोन ना गथ' नोंनाव इमान माबा नों आंनि थाखाय बेफोरबायदि सानलायदोंमोन आरो आगै सना आंनि माथो दे जेबो नंला होमबाबोथ' नों आंनि बिब'आनो थाखागोन बहाथो सोलायनो माथो दा दे जाद' पिज्जाया नङाबा दा रायलायनायाव गुसुसो जालायलांसै ओमफ्राय बे पिज्जा ना टिज्जा बेफोरखौ जानानैलाय हामाला मा ओंखाम उखैबावगोनसै आइ बियो ओंखाम उखैया जाबाय आयै बेनो बहायथो ओंखामाबो माबा थोखायाना
गासिबो ओंखामबो जागोन मेथाइबो जागोन गासिबो थोखाया बेनो जेबो आरे आयै गोदोनिफ्राय ओंखाम जानानै थाग्रा मानसिया बहा आरो मेथाइजोंल' थानो हानो दे ओंखाम जानानै देरबोनायलै ओंखाम नङाबा जाथारा ओमफ्राय दिनै बेदराथ' ओंख्रियाबो गोथावखासो आमाय थुख्लुजों बिखाया आंनिलै आब' दिनै नोंहा जानाङा नोंहा जाबायानो थाखायो आच्छा जि बिब'नि बाहागोखौ थेन सानदों बिब'आसो गोथाव मोनो आमाय थुख्लुआथ' आंनि आरो बिखायाबो आरो नांगौबा खावसे खावसे राननानै जागोनलै बिदि हारसिं हारसिं गैया आंनिबो फेभरेट नोंनिबो फेभरेट नायलाय बिराद खालै बियो थेवबो गारबावा आरो लाबो पिज्जा जानोसै दे जा ओमफ्राय आंनि आइया जायोना जाया होदो आं जायाहाय बेफोरखौ आं बालायलाङो बेबा माबायदि मोनदोना मोनाखै ना मा होदो गिलायलाङो आं माबा माबि होजानो जाम्बिना जाम्बिलै बेबो दाउ बेदर होलायदों मालाय आयै जायाबा नों बागो आंनिलै आयै गाबोन फुङावबाबो जागोन गुसुबाबो जायोलै आंना जायो थेख्लाना दे होमबालाय नोंसोर गथ'फ्राना बे बाहेरानि बुस्थु जायाबानो हजम जाखाथारा नोंसोरजों हो न'नि ओंखामल'जों आयै मासे मोदोमफ्रुजोबखोलै आयै ओमफ्राय बेदरा आयु बिमा संनाय ओरैबायदि गोथावना जास्रानोसै दिनै बरियानो देन्जार गोथाव गोबावबो जाबायमोन ना बेदर जायैया दे आरो उफ बे रक्षा बन्धनावलाय आङो आगैनो एकदम बरिया माबानोसो सानदोंमोन नाथाय जायासै माथो नै आइ थुनथुलि हाबाब जि गोबाव नांबाय माथो फैफिनो नोंसोरो मा खामानियाव थाङामोनसै आरो बे थानायाव थांनायालाय बोरै बोरै जाबोखो जानायालाय मा जानो रायै मानसिखौनो नागिरबाबो मोना खारनानै दोङो बहाबा ओमफ्राय साला बे एन्जराना बेखौ बर'नो थाखाय माबा मोनसे सानानै दोनफिननांसिगोन जोङो दिनै जागोन गाबोन जागोन मा जाबावनोसै बिदिजोंलाय बोरै माला हमजाबावनोसै बिलाय इसोर दंब्रा आयै सानसेबाबो हमजागोन इयो एसेबां खारफानानै थानो हानाय नङाथ' आरो बे गावनि फनखौ लांखास्रायाखै न'आवनो दोङो बिनि फना बेखायनोसो हमनो हाथ'वाखै आरोबाना र' बेखौ वान्टेड लिस्टाव दोनखाबाय बिदि दोननायजोंलाय बोरै जानो हमनो मोनथारबासो मोनसे मजा नांगौमोन दा आइ दे आयै मानसि लगायना दोनखादोंना बहाबा नुनो मोनबानो ना बेखौ हमखासिगोन आरो बिसिनि फेमिलि मेम्बारखौबो लांखाजोबदोंमोन ओमफ्राय दा हगारफिननांबाय बिसोरथ' जेबो दाय मावाखै नालाय कुइसनिं एन्सारिं खालामनो थाखाय हगारनांबाय आरो दा बिदायासो खालामदों बिसिनि फिसालायासो खालामदों नालाय बेनोथ' जायो आरोहाय सोरबा खालामो सोरबा आरो दायहाबो हनै जाफाजोबो फुरा न'खरानो पुलिस थानायाव दोनथाबबाय थाबानो फैगौमोनदां आइ बियो नायदोंथ' आयै सानबा मानि लाखिदोंना पुलिस थानायाव बिसिनि फेमिलि मेम्बारफोरखौ गैया माथो फैस्रायाखै एसे एरायनानै थाखादो इयो मामलाफोरखौ थान्दा जाबा ओंखारगोन होननानै दा गरम जे मामलाया बेखायनो ओंखाराखै इयो जागोन आइ जागोन बिब्दिनो सैथान ना बियो नोंखौबो बिदि इदिट ना माबा माबि खालामनानै हगारलायनो हादोंबा खालामबालाय मा जानो आयै नङाबानो जाबाय दे ओमफ्राय अखा हासिगोनदां आइ बाहेरायावबो जि एसे दंमोन नोंना थिखोनानै ला जागोन दे नों उन्दुहैग्रोलाय उन्दुनो ओंखारस्रायाखै आंखौ दाबो औ दे आंहा मेगना जायाहाय बारा गोबाव थानो हाला दाना बोरैबा नांस्रायो ओहो आंनि आयै बैसो जाबायना नोङो बहालाय आरो गोदोनि बायदि जानो दे औ नोमायालाय बैसो जाखाबाय दा होमबाबो आंनि साननायफ्रा बैसो जायाखैहाय गोसोफ्रा आंना दाबो थिगैनो दङ बैसो जाबाबो साननाय हनायफ्रा आंना मोजाङानो मिथिबाय गथ' दे आरो आयै होमबालाय ओमफ्राय मोनसे खोथाय बे लक्ष्मण बाबुआ नोंजों बेरायफाबाय थानायखौ बिमायाथ' गाज्रि मोनो मानिथारा माथो बेलाय फैबायानो थायो नोंजों रायज्लायबायानो थायो फनबो हरो खोमा ने औ हरोथ' आयै ओमफ्राय मा मोनथिबावनो दे आरो बादा होबाबो लायाबा आंलाय मा खालामबावनो जानो हामालाय नोंजों एकदम बेस्ट फ्रेन्ड ओंखायनोथ' नोंखौ गारनो हायाना आइ नंगौदां आयै जिफोरा थिखोनानै लाय अखा हासिगोन बियो दा आरो गाज्रि जालायगोन आरो मोनायाव दोनजाखाया जिफोरा दे जागोन ब्लाउस गोदाना मा जाखो बेलाय आयु मा जाखो बियो इमान गाज्रि अबस्था मारै जाखो एन्जर बरसिनाय नङा खांखमा जानायबो नङा हाब दहायसो लामदों आं दहायसो मोजांमोन आयु बिदि जाबाय आंनि ब्लाउस गोदानानै एसे दामनि बायदोंमोन आं थोद सैमानि फिसा जाखो बेफोरबायदि खालामनाय हिंसा आयु हिंसा ब्लाउस गोदान गांसे मा गानखो आंनि ब्लाउसनि अबस्थाखौ बेफोरबायदि खालामबायलै गावबागाव बायनानै गाननो हाया आरो दाना मा जाबावगोन बेलाय गानजाथावा सुथेथावजाया बेफोरबायदि खालामथारबायना मा मडेल बानायखो बिखो